गैथाराहाय सफैथारबाय जासुलि सफैथारबाय मोनथारसिगोन खारबावद' जल्दि आं खारनो हालाहाय लावगि आं खारनो हाला सफैथारबाय औ नोंसोर सानैखौ दिनै दामनो हायाबा आंनि नामाबो दरे नङा मोनाहाय मोना बिदि खालामनो मोना बिहामजो मानसिया हामा मोननाय मोनै मिथिया आं दिनै बिहामजो सिहामजो सिनाया आङो नोंसोरखौ माया थानो हाला नोंसोर सानैयानो साला आंनि न'खरखौ गाज्रि खालामग्राया गोदोनि दायफोरखौ नोंसोर बावगाराखै आं गोदोनि दायफोरखौ नोंसोरखौ गोदो बुनो मोनैया दिनै जाफा देरजोबगोन आं गराय फाख्रिफोर बेसे खारगोन हरसेबाबो होसोनासो गारगोन आं नोंसोरखौ आंनि न'आव थांनानै आराम जिरायनानै आरो नोंसोर आंखौ बायदिसिना खोथासो थुना होबावलायदों एसेबां साहस नोंसोरनि लावगिया खारनो हाला लावगिया गोलैसिगोन लावगिया खारनो हाला लावगि लावगि आंखौ आखाइ हमना बुद्रु आं खारनो हाला फैद'हाय जल्दि फैद' मा हाला जाखो बुजानो लुबैबाय नामा नोङो आइदै लावगि आं गाहेना गोलैबाय आइदै लावगि थिखोफै आंखौ थिखोफै आं बुजाया लावगि आं बुजाया गोख्रै फैद' हुवा मोननो रोङैफोर रागस्रिफोर ओइ गराय फाख्रिफोर बेसे खारनो हादों मेङाखै नामा ओइ जासुलि नों बुजादोहाय सफैबाय आयौ आं खारनोसै निमाहा होदो निमाहा बे खनसेखौल' निमाहा होथारदो नेक्स्ट बाराव आरो माब्लाबाबो बिदि जोङो गोरोन्थि खामानि मावला निमाहा हो गियोब्लालाय मानोथो दाय मावनानै लायो दायखौ सिगां मावना लागोन बुजानो नागिरब्ला निमाहा बिफ्लागोन सिगां खनसे निमाहा होबाय आङो होसोना मोनैयावहाय दिनैबा हले निमाहा हो आं नोंसोरखौ दाबु हामा दाबु गोरोन्थि जाबाय निमाहा होदो निमाहा मिथिया आङो निमाहा सिमाहा दिनै सिनाया आं दिनै बुनायखौल' मिथिगौ आं आइदै आखाया साजोब्बाय आखाइखौ हगार आइदै दासो मिथिदों सानायखौ हो दासो बुजिदों नै लाबाव बुजानानै नोंनि मोदोमाव बेसेबां सादों बेखौ नों मिथिगौ आंनि न'खरनि जेंना जेंसि आंनि न'खरनि दावराव दावसिखौ आं मिथिगौ नोंसो सानैया साला आंनि न'खरखौ अर लागायना होबाय थाग्रा आंसो मिथिगौ आंनि न'खरा बेसेबां असान्ति जानानै दङ नोंसोरनि थाखायनो जादों नै लाबाव होरो मोखाङाव जोनियां मोखांफ्रा खामब्रें जाथों मानसिफोरजों लाजिफ्रां जाथों होरो मोखाङाव जोनियां आइदै मेगना गिब्रुबाय आइदै दाबो मेगनल'सो गिब्रुदों हाथाय गाबावाखै नोंनि हाथाय होरो हाथायबो सिफायनो आं हाथायबो बे हाथायानो बांद्राय जासुलि नोंसोरनि बे हाथाय थानायखैनो ना बेदर अरद्रुनो लुबैनानै सोरनि न'खराव थांनानै सोरखौ खोथा लागायना होगोन सानबाय थायोना होरो हाथायखौबो देखाजोबनि आं ख्लाब जोबथारनि आं होरो आइदै नोंसिनि बे खुगायानो माइलानि होलाय खुगाखौबो बिसिजोबना होनि आं थोआखै नामा एसेबां बुनाया खुगा दा बिसिसै आं मारै जानानै थांनानै थानांगौ थैबाबो लस गैया नोंसोर बायदि मानसिया जाबाय जोनांगौखौ जोखाबाय आरो मेगनखौ जेबो दा खालामसै मेगन थाइसेयाथ' नै गिब्रुबाय बायदि मोनखादों आं मेगन थाइसेल'सै आइदै हाथायाबो थाइनैसो बायबायदां मेगन मोखां गन्थं गासैखौबो सेलटेप खालामजोबनाया नोंनि होरो जाबाय आंखौ बुनो नांला नोंनि नोंखुनजोजों समान आंनि बैसोआ नों आंखौ बिखुनजोसो जाबावगोन आं हाबा जायैखायनोसो आं राग'नानै थानायखायनोसो आं दिनै सिख्ला जानानै दङ नोंनि नोंखुनजोजों समान आंनि बैसोआ जाबाय नोंनि नोंखुनजोनि लोगोसो आङो दा बुसै जाबाय आंनि बिखुनजोनि लोगो होननानै आं नोंसोरखौ अनगोन नामा हो बैसोजों मा खोथा बैसोखौ बुजिदोंब्ला बिखुनजोजों समान बैसोब्ला मानो बुजिनो रोङा नोंसोरलाय मानो माइलानि हो आइदै जाबाय आंखौल' बुनोसै नामा ओइ सासेखौ बुला नामा खारबाय बेखौ बुहैदो थां गवा बेबो गवा साला सासेखौल'सो दामनो मोनदों आं दाबो आरो सासे दंबावसो होसोलानो बेखौबो नागारा आङो आइदै बेयाव खारखो बेलाय बे हान्थु गोलावा बबेयाव खारखो नागार आं दिनै नागारखाया आङो मोना जाब्लाबो दसे सेदाबे नागिरबाबो बुखागोन आं दिनै ओइ लावगि हान्थु गोलाव
बबेयाव खारखो नोंलाय? बबेयाव थाखोमानानै दङ? मानसियाथ' बिदिनो खारबोदोंमोन। आयौ गनाय नंमारला नामा दिनैलाय? बबेथिं खारखो बेलाय साला हान्थु गोलावालाय? सासेखौथ' बुनो मोनबाय। बे सासेखौ बुनो मोनगोन ना मोनला जाखो आं? नागाराहाय आं दिनैबा हले। दाय मावबाबो अनै अनै दोनदावखायनो बारा हाथायलांबाय बिसोरनि थाखायनो साला आंनि न'खरा असान्ति जालांनो हमबाय। मा आसरित साहस गोरा हिनजावफोर बिसोरलाय। आयु नंमारगौदां रागरा थानाय हिनजावफोरा हांगाटिक जामारो होननाया। आयु आंनि न'आव जिरायनानै आं दसे गैयैयावनो मा एसे खोथा थुनानै होदों बिसोरो। आयु जि गुजुनो ओंखारदों। दाना मा खालामबावनो? गुजुबाथ' खोनाथारगोन बियो। हा? गुजुदों माथो? ए लावगि आयु फुवा माथाना माथ दंफां सायावसो गाखोना दङ नोङो? रागा जोंबाबो मिनिफ्लांलायलायबाय आं। आयु मा जातनि मानसि नोंलाय? दंफां सायावबो गाखोना थानो हालायलायो? दाबुसै आंखौ दाबुसै। नोंखौ गिनानैनो थाखोमानो जायगा मोनैयाव दंफाङाव गाखोनो गोनां जाबाय आं। बुजानो गियोब्ला दायखौबो मावनो गिनांगौ। ओंखारोबा ओंखार, दलद ओंखारनानै आंजों बुजायोबा बुजा, नङाब्ला दिगदारसो दङ। आं बुजाया आं ओंखारा। आं बेयावनो थाबाय थागोन। सानबेसे थागोन नोंलाय? हो? सानसे? साननै? सानबेसे? नों थाङागौमानि बेयावनो थाबाय थागोन आं थाङो। हो? नोंखौ बुनो मोनाबाखि आं थांगोन। बोसोर हिसाब थागोन आं बेयावनो। ओंखारगोन ना ओंखारा? आं ओंखारा, बेयावनो थागोन आं। ओंखारमारा ना? ओंखारमारा? थिग दं। नै आंबो जिरायना लाखाबाय। दंफां गोजौआव बेसे गोबाव थायो था। आंबो नेनायाव दङ। हुवा लागायदेरनाय साला, हुवा नांदेरनाय लावगि हान्थु गोलाव गोदोना गोलाव। निमाहा होदो होनखादोंना आङो। आं थाबाय थानो हाला गोजौआव। दालाय गैया। बेसेबां खस्थ'सो थाबाय दङ आङो। गोलैसिगोन। नोंनि गोलैनायखौ नेना दङ आङो। गोलि। नों गोलैबासो आं नोंखौ बुनो मोनगोन। नोंसोरनियाव गियान दङना गैया? हो? मेलेम दङना गैया? नोंसिनि खर'आव मा दङ? हो? नोंनि खर'आव जि दं आंनियाबो बेनो दं। आंनि खर'आव मेलेम दं। नोंसोरनि खर'आव मेलेम गैया। एम्फौसो दं, एम्फौ खिब्रमा। मेलेम गोनां मानसिब्ला साननो गोरों जागौमोन नोंसोरो। मालायनि न'खरखौ अर सुना होनो नागिरनाय नङामोन। मा मोनदों नोंसोरो? हा? आंनि न'खराव थाङै आंनि बिखुनजोनो बायदिसिना खोथा लागायबाय थानाहैनो हो? मा मोनजादों? हो? नोंसोरनि थाखायनो जोंनि न'खरा बेसेबां असान्ति जानानै दङ बेखौ जोंसो मिथिगौ। आंसो मिथिगौ। नोंसोर मा मिथिगौ? हो? नोंसोर खालि थांगौ, खोथा लागायना होगौ, बुरखायफ्रि मा मोनजागौ बेखौल'सो नायो। नोंसोर नोंसोरनि उदैखौ सुफुंनायखौल'सो नायो। हो? मालायनि न'खर सान्ति दंना गैया बेखौ नायो नोंसोरो। गावस्रा न'खर गैजायाखायनो, बंस' गैजायाखायनो सान्तिया मा, गोजोननाया मा, अननाया मा मिथिनो रोङा। बा आरो मा नायनो? हो? आंखौ गथ' मोननो रोङा होनबावदों। आंनि उदैयाव मेजेम गोजाबावनो। डक्टर जाबाय नोङो? हो? आंनि उदैयाव गथ' थागोन थाया? आंनि उदैयाव मेजेम बारा जादोंना खम दङ बेखौ नों बुंनो हानो? डक्टर जाबाय नोङो? जोंनि गथ' खांनायखौ नोंसोर खबर लानो मा दरखार? हो? मा दरखार? हो? गथ'खौ जोंसो खांगोन, जोंसो जाहोगोन। जों मिथिगौ बेसेबां खस्थ' जागोन। नोंसोर मा मिथिगौ? इसेबां गथ' नांगौबालाय नोंसोर माथो हाबा जाहैयाखै? माथो रागना थादों? लाजिया नामा नोंसोरो? मालाय हौवा हिनजावनि भितरनि खोथाफोरखौ रायलायनो गथ' खाङै लाजिनो रोंनांगौ एसे मानसिया। हाबा जादों मानो गथ' खांथारनांगौ नामा? गथ' खांनानै जाहोनो हायाबा, गियान होनो हायाबा, गानहोनो जोमहोनो हायाब्ला मा लाब दङ गथ' खांनानै? हो? गथ'खौ खस्थ' होनोल'सो खांगोन नामा? मानसि खालामनो नङाबा? नोंसोरो ओरैनो बुरैना थायाखै मिथिगौ। नोंसोरखौ रावबो सेंग्राफ्रा मान हाबा खालामाखै। नोंसोरनि खुगानि थाखाय, नोंसोरनि आखलनि थाखायनो नोंसोरखौ हौवाफ्रा हाबा खालामाखै। बेखौ मिथिनो रोङाखै साला। गखाया बाल नोङो दिनैबा हले। नों बांद्राय जादोंना? गामिनि 1 नम्बर माइलानि हिनजाव नोङो। राग'सेनो नोंनि बे हान्थु गोलावखौ दिनै आं दानस'नो हायाब्ला, नोंनि बे गोदोना गोलावखौ आं दिनै दानस'नो हायाबा आंनि नामाबो दरै नंथाराहाय। ओरैनोबा आंहा दिनै बेसेबां खर' गाज्रिखा। बजाराव थांबाय, बजारावबो बर' हिनजावजों नांलायनानै फैनो गोनां जाखादों बेदरनि थाखाय। रागा जोंसो फैखादों। नोंसोरनि बेबायदि खोथा थुना होनाय, लागायब्रब होनाय, आं थि कन्ट्रल थाबावगोन। आं बुंदों
दलद ओंखारोबा ओंखारदो नङाब्ला नै अन्थाइजों खुबै हरनोसै आङो ओंखारा आं गियो नोंखौ थिग दं ओंखारनाङा आंबो नेबाय थागोन दालाय गैयै दंफाङाव बेसे गोबाव थायो नोंथ' थेन्थ'नानैबाबो गोलैगोन ना जाबाय दे आंखौ दोखो रायखाबाय नोङो रायनायावनो साजोबखाबाय आंनि मोदोमा आं बुजाबाथ' आरो मा जाबावगोन जाबायसै दे निमाहा होदो दिनैनिफ्राय नोंसानि न'आव थांनायखौनो गारथारनोसै आं गैया कनसिडार गैया निमाहा गैया गोदोबो साला होसोनानै मोनैयाव बुनो मोनासै बेनिखायनो नोंसोर अननायखौनो अननानै दोननाय बायदि मोनदों दिनैबा हले गुवा ओहो बुनानैसो गारगोन आंबो ओंखारा आंबो थाङा नेबाय थागोन दे लोगोफोर बुंहरदोल' बै हान्थु गोलाव फुवा माथा दंफाङाव गाखोना थानायखौ मा खालामनांगौ नोंथांमोनाथ' नुगासिनो दा लोगोफोर आंनि न'खरखौ बेसेबां अरसुनानै होदों बिसोरो बेसेबां असान्ति जानानै दं आंनि न'खरा नोंथांमोना मा बुंहरो दे बुंहरदो कमेन्टआव बेखौ अननानै हगारनांगौ ना बुनांगौ जाखो नोंथांमोना जा बुंहरो बेखौनो मानिथारनोसै आं बुनो होब्ला बुनोसै हगारनो होब्ला हगारनोसै दे लोगोफोर नेनोबो हाला आं माने बारा खिथुबो साजोब्बाय ओंखामबो उखैथारबाय बे लावगि हान्थु गोलाव गोदोना गोलाव हुवा माथा रागस्रियाथ' ओंखामबो उखैयाखैदां लोगोफोर मोनसे खोथा लास जुदि बेखौ बुनांगौब्ला बुनायथ' बुखागोन साननानै दंखायो आङो नाथाय माबायदि बुनांगौ मा सास्ति होनांगौ खोन्थाहरदो नोंथांमोना जा सास्ति होनो होयो आं बेखौनो होगोन नेनानै थाबाय था नोंथांमोना गाबोननि फैनो गोनां एपिसोडआव नुगोन दे लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेसेयावनो जोब्बाय बाय